खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दिनै जोंनि 4 नम्बर मण्डलनि सिङाव थानाय ब्रादार रनेन मुसाहारिनि अनजालि बिसाजो लिलि मुसाहारिनि दिनैहाय गोथार जुलि दं आरोना बेयावनो दिनैहाय ओरै मिलन बाजार साइडथिंजाय आंबो गामिखौ एक्जेक्टलि मिथिया आरोना जायखिया बे एरियाया हयथ' बिटिनि बालाझार बे साइडजों जानो हागौ आरोना जेखि जायासै माने दिनैहाय बे बियादैनि हाबा दं बेयावनो दिनै हाबा थिलिनिफ्राय माने आलासि महरै हांख्रायनाय लेखायैहाय जों दिनै बे हाबायाव थांनो आवगायबाय आरोना दा बेनिखायनो आंजों लोगोसे बे हाबानि माखासे नुथायफोरखौहाय नोंथांमोननो दानो देखायनो सानदों नोंथांमोना गोसो दंब्ला नायलांदो आरो गोसो गैयाब्ला फैदो माथो गुमै फैबाय सफैबाय फैबाय अबे गामियाव होनदोंमोनलाय आमथिखा बालाझार आमथिखा बालाझार सिने बिटिनि दा बिटिनि बालाझार बिटिनि बालाझार गोदान लांदों फैबाय नै साहा लोंनानै थांनायसै गोसोआ बोरैबा मोनो आंनि गोरबोआ खामगिलाङो गोसोआ बोरैबा मोनो आंनि गोरबोआ खामगिलाङो माबोरै बावनो हानो नोंखौ बिमा आं थांनानै थासान्दि माबोरै बावनो हानो नोंखौ बिमा आं थांनानै थासान्दि गोसोआ बोरैबा मोनो आंनि गोरबोआ खामगिलाङो जालां दखान मोनबाय जालां दखान दावखोबाय हा सा बाजार सरि आनन्दसोरा आनन्द सा बाजार ना मासो होनदोंमोन दा ना बैखौसो दावख्लायगासिनो दं आसाम मालानि खामानि सोलिगासिनो दं ओरैबायदि बरिया जासिगोन हाबाथिलियाव मोनफैबाय आरोना ओरै सोरबा देलायग्राफ्रा देलायगासिनो दङ नै बेनो जाहैबाय आरो नै जे गारि सिख्लाफोर गोजा फैदा फैदा थिगसे जाखागोन नामा मादै थिगसे जागोन दा हाबायाव थिगसे जाखागोन दा बिजौखौ आरो दा
दिनै दानि दिनै दोंसेबो गैया बस्ता जेनो ओरैबायदि जाखागोन ना बस जाबना लांनाय मोनफैबाय लोगोफोर नै हाबाथिलि मोनफैबाय आरो ना हिनजाव गोदाना नुबाय जे बस लोगो मोनो नै प्रफुल्ल कुमार महन्त बुखार लांबाय जिउनि थिनाय देराया सिमांसो जाना थाबाय माथो गाज्रि मिजिंआ अरायनि लुहान बुखार लांबाय जिउनि थिनाय देराया सिमांसो जाना थाबाय माथो गासिबो मिजिंआ अरायनि सोमोन थारैनो इयुनाव थांना थानायनि थुलुंगिसोमोन थारैनो इयुनाव थांना थानायनि दै बायदि अनलायनाय फुंखाय गोथे लांबाय दिनो दागोसे जाना थाबाय माथो रानलांनाय बैनो लामाया दागोसे जाना थाबाय माथो रानलांनाय बै दैनि लामाया लुहां बुखार लांबाय जिउनि थिनाय देराया सिमांसो जाना थाबाय माथो गासिबो मिजिंआ अरायनि
रिफिनाया खेबस'बाय जिउनि बिथराय सुला रिफिनाया खेबस'बाय जिउनि बिथराय दुब्लि हाग्रा गोरान जिंसि सानि मोनदांथिनाय बे जिउआ दुब्लि हाग्रा गोरान जिंसि सानि मोनदांथिनाय बे जिउआ दुहां बुखारलांबाय जिउनि थिनाय देराया सिमांसो जाना थाबाय माथो गासिबो मिजिंआ अरायनि गासिबो मिजिंआ अरायनि गासिबो मिजिंआ अरायनि गोसो गोरोबलायना जिउ मोनसे जाना जाबाय नों सोरजुलि इसोर आरो मण्डलिखौ साखि दोननानै इसोर आरो मण्डलिखौ साखि दोननानै गोसो गोरोबलायना जिउ मोनसे जाना जाबाय नों सोरजुलि इसोर आरो मण्डलिखौ साखि दोननानै इसोर आरो मण्डलिखौ साखि दोननानै धोनी गरिब बयखौबो सानदो समानो
यो